बि राजा आरो एम ए एनिथिं एमजिया साब्रै सिख्लानि भबिसतखौ धंस' खालामनानै होबाय, बरबाद खालामनानै होबाय। लोगोसे जों बर'फोरखौ गुबुन हारिनि गेजेराव लासिं सिं खालामनानै होबाय। उल्था मानसिनि उल्था बाथ्रा, उल्था खोथा। माने सोरनि सायाव आङो बुंदों, नोंथांमोना हयथ' मिथियाखैबो जानो हागौ। माने जोंहा टाइगार बोराय आदा बिथाङा माने मैयासो जुन्थु जाथाय जालांदोंमोन गुवाहाटि नोगोरमायाव, जुन्थु देहा फालांगियारि सोमोन्दोआव गेलेबोनाय बिनानावमोनखौ हमनाय जादोंमोन, मोजांनि थाखाय सुद्रायजानो लुगैनानै जोंनि मानाव गेदेर एक्स एनडिएफबि बिथांमोना मैया हमनानै बिथांमोनखौ न'खर न'खर समजानाय जादोंमोन। नै बिनि सायाव माने टाइगार बे बिथाङा बेसेबां जि गिदिर टाइगार आं बेखौ मिथिया। माने टाइगारा बि बसुमतारी गफुरनि आदाखौ ओमफ्राय आरो एनिथिं एमजे ब्रादारनि सायाव गाज्रि गोख्रों राव सोंखारिदों। दुखुनि बाथ्रा आरो लाजिनांथावना बाथ्रा, बि राजा आरो एम ए एनिथिं एमजिया साब्रै सिख्लानि भबिसतखौ धंस' खालामनानै होबाय, बरबाद खालामनानै होबाय। लोगोसे जों बर'फोरखौ गुबुन हारिनि गेजेराव लासिं सिं खालामनानै होबाय। बि राजाया जाबाय बेनि मेन नायक। बे साब्रै सिख्लानि भबिसतखौ बि राजा आरो एनिथिं एमजिया धंस' खालामनानै होबाय, बरबाद खालामनानै होबाय। लोगोसे जों बर' हारिखौ लासिं सिं खालामनानै होबाय गुबुन हारिनि सिगाङाव। मा दरखारमोन, मा प्रयजनमोन? माने नैबेदि हमनो नाङामोननो आरो माने बिनि न'खरनिबो जानो हागौ खोमा माखासे मानसिफ्रा। नैबेनि थाखाय माने बिथाङा रागा जोंदों आरोखि। माने रागा जोंबामालाय मा जानो, हारिखौ फोसाबनाया जोंनि गोनांथि, नङा होमबा? थ' नोंथांमोना भिडिअ क्लिप्सखौ नायलांदो, बिथाङा जोंनि सायाव मा होनदों। भिडिअ हगारनायखौ इउटुबारफोरखौबो माखासेफोरखौ होनदों। आरो बिथाङा बेसेबां जि गिदिर टाइगार जों बेखौ मिथिया। आरो जेसेबांखिनि गिदिर टाइगारानो जाया मानो, जेबो खामानि गैया। मा मावना देखायदों टाइगारा? बिदि बखिना जेबो लाब गैया। मानोना हारिनि थाखाय मोजां मावनायाव बेबो हेफाजाब होनोसो नांगौ आरो हेफाजाब खालामबा मोजां। आरो नैबिदि बुंनाय हिसाबै सान्द्रि मोखां ना आलु मोखां गब्लं मोखां, नैबे हयथ' टाइगारनि बिबोनांबो जानो हागौ बा बिहारिबो लानोबो हागौ बियो, बेनिखायनो रागाबो जोंदों जानो हागौ। ओमफ्राय मेन उद्देस'आ नैबेनो जाहैबाय, जुन्थु नैबे टाइगार बड'लेण्ड टाइगारनि साबसक्राइबारफोरा आंखौ मैया गाज्रि गाज्रि कमेन्ट खालामदों। स' नैबेफोरखौथ' आरो बाद दोन, आं गाज्रि मोननायखौ आङो मारगुलि, आं जेबो साना, जेबो फाजाया। स' आरो नैबे जुन्थु सान्द्रि मोखां, नैबेनि प्रटेस्टखौ आरो नैबे मैया जुन्थु हमजादोंमोन ना नैबे माखासे बिनानावमोन, जुन्थु देहा फालांगियारि सोमोन्दोआव थाबोनानै मैया एक्स एनडिएफबि आदामोनजों हमजानो गोनां बायध'था जादोंमोन, बिथांमोननि मोनजों जयै फट' प्रटेस्ट लानायबो दङ। माने बेयावनो मोनथिदों आरोखि, माने गाबफ्लानाया अराय सैथो, सान्द्रि मोखांना माने इसोरखौ बासायनो थाखाय गाबफ्लादोंमोन आरोखि। आरो आं सानदोंमोन माने सान्द्रि मोखाङा बिसोरजों खुनु लेनदेनबो गैया होननानै सानदोंमोन। नाथाय उनाव आङो मोनसे फेसबुकआव फटक नुदों आरोखि, बिनि माने जयै नैबे मैया जुन्थु हमजाजोबदोंमोन गासैबो, नैबेजोंनो जमायै गाव रानि बायदि हेड गेजेराव जिरायनानै जुमाय लुनाय आरो लोंनाय जानायखौ आं नुदों। बेयावनो मिथिदों आरोखि आङो हयथ' सान्द्रि मोखाङा अनार मार होननानै, नैबे देहा फालांगियारिनि रेन्दिनि अनार होननानै आङो मैयासो गम मोनदों आरोखि। आङो माने हयथ' आरो दंबावो, जाहाथे थाबैनो सान्द्रि मोखाङा आनजारायना दोनो आरो मोजां जानो थिनदो, सुद्रायदो आरो नोंबो मोजां जा। खिन्थु आं दिनैनि ब्लगखौ नै एसेखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय। जै हिन्द, जै भारत, बन्दे मातरम, जै बर' हारिनि। बाय बाय।